बिहाव बिखुनजोनि सायाव बिहामजोनि इनाय आखु। बिहामजोआ बिहावखौ हासिबजों बुदों। हासिबजों बुखांनाय उनाव फिन आरोबाव राजुजारा स्वर्गियारिनि बिसि सफिला स्वर्गियारिया गावनि बिहावखौ ओंखाम जाबाय थानाय समावनो दै गुदुंजों मोखाङाव सारदों। बे जाथाया सोमजिदों तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय धलकुसि गोरजियापारा गामिनि राजुजारानि नखराव। गजेन स्वर्गियारिनि सासेल' फिसाज्ला राजुजारा स्वर्गियारिनि आंगो बिसि सफिला स्वर्गियारिखौ गावनि बिहावा फंसे बाथ्रा बुंनायनि दायाव रागा जोंनानै ओंखाम जाफुबाय थानाय समावनो दै गुदुंखौ लाबोना मोखाङाव लुनानै होयो होनना फोरमायदों। बिहामजोआ दै गुदुं मोखाङाव लुना होखांनायनि उनाव फिसाय राजुजाराखौ लानानै हरनि समावनो बहाबा खारखोमालाङो। दा बिफा गजेन स्वर्गियारिया दै गुदुं लुजानानै मोखां गंसे जोखोम जानानै दं आरो मेगन थाइनैबो नुयै जानानै दं। बिफानि सायाव इनाय खालामनायखौ नुसेयावबो सासेल' नायल' जाल' फिसाज्ला राजुजाराया गावनि आंगो बिफाखौ जेबो जोथोन लायालासिनो बिसिजोंसो नखरनि गासैबो माल माथा दाउ अमा बायदि बायदि मुवा बेसादफोरखौ लानानै न'निफ्राय बिमा बिफाखौ जेबो राव होआलासिनो सिरि सिरि ओंखारलाङो। जोखोम जानायखौ देहा फाहामसालियाव लांनो थाखाय नखराव गोबां जेंनाजों गोग्लैनानै दङ। गावनि आंगो नायल' जाल' सासेल' फिसाखौ दुखुथिया बिमा बिफाया मेगनाव मोदै लानानै फिसाज्ला राजुजाराखौ न' फारसे फैफिननायखौ हास्थायदों। नोंथांखौ अत्याचार खालामबाय थायो नामा होमबा? अत्याचार खालामा माबा माबि फैबाय थायो, थाबायबाय थायो, हयनि नहयनि। बे आंनि फिसा जालायबा आखामबो मोनजालाङा हाबा मावनो थांबाबो। बे गागाय उखैनायखौल' मिथिगौ। गथ' फिसाखौबो आखाम जानोना होननासो बुंगोन। उखैबा संबाय, उखैयाबा थाबाय। गथ' फिसा बिमादो रायजानो खिनानै मोमो बुंनो हाया। जोंनो जानो खिथाबाबो गथ' फिसायाबो जाया। मानो जाया? बिमाया रायो। मानो जानो नांगौ? बे उखैनो गथ'आलाय मा मिथिगौ? नोंथांनि देहायाव दे दै गुदुं लुनानै होबाय, बिनि सिगाङावबो नोंथांखौ माबाफोर अत्याचार बा बुबाय बायदों नामा? बुनाया बुवाखै। सानसे हासिबदोना मा बुहैदों जों। हासिबदो बुदों? गाजानै बे आखाम जानो खमायाव बिदिनो अत्याचार खालामबाय थायो होमबा नोंथां? गथ' फिसा हामा आंनि फिसा जाबाय। होमबा बियो हौवाखौबो खालामो नामा बिदि? हौवायाबोथ' आखामखौनो होजाया। न'खराव होमबा दुंहाव थासारि जाबाय थायो नोंसोरा? शान्ति गैया। शान्ति गैया। बिहामजोनि नामा मा नाम मोनलाय? सफेरा। सफेरा। बहानि बिथाङा? गहपुरनि। दा बिहामजो आरो फिसालाया फैफिनबा नोंथाङा बजबना लाफिनगोन ना लाफिना? लाफिनगोन। फिसालाया फैबा लाफिनगोन। बिहामजोखौ नांला? भुल जायो देसन। मानो हराव खारनो? मानो हराव खारखो एसे? आंथ' खारनो खिथायाखैना। मानि थाखाय दै गुदुं सारनाय? आं माहाय फुखैबाय थादोंमोन आखाम जानायाव। ओइ अमानि खेत्रआव, अमा खानायनि खेत्रआव अमाखौ जागादोङो। अमा खालिल' बुङा, हदाय बुंबाय थायो आं। गोजानाव खानो होदोंमोन आरो? थारमाने जागा गोजानाव खा। आं थांलाय फैलाय लामायाव खि गारलालाय ओरै आं पायखानायावबो थांनो हाया नखाबा। दा माबाखायसो रामफुरफुर जादों नखाबा हाया। इसा बुंनायावनो बे आखाम जाबाय थानायावनो दै गुदुंखौ सारना होदों। आं गंना जाबाय थादों। सारखांनानै मा होननाय बिनि उनाव? मा बुंगोन? मुंबो बुङाखै। माने इसानि गथ' फिसाया दङमोन राजुआ।
इबो बारि थांदोंमोन आंखौ साननाय समाव ना आंखौ गाख्रमनाय खानानै फायनानै दै गुसुखौ सानना होदो सानना होनायाव आरो बिमाया राजु बिमाया नै न'आव हाबफैदोंमोन आंनो आखाम खुन्ना होननानै बेनिफ्राय आं बुंनो गोनां जेबो गैलिया बेखिनिखौ बुंना फोजोबना दोनबाय आं जोंनि माबायाव आङो लुगैयो नै घोरजियापारा गामियाव रङिया देवलखुसि राजु जारालानि काहिनियाव आं फायदो आरो बिसोरनि बिजामादै जायो आङो राजु जारालानि बा राजुनि बिसिया बा गावनि बियावखौ दै गुदुं गारनानै होदो आरो होनायाव लोगोसे बिखौ राजु जाराया नायनांगौमोन आरो नाया माखौनो गावनि हिन्जावदों बा बिसिदोनो हरसेनि गेजेरावनो खारलांदो आरो बेनि बाय भुल जादों बेखाय आं बेखिनिखौ बुंनाय जादों दै राजु जाराखौ आं बेफोरबायदिनि कारणे बहुत दुखु मोनदों राजु जाराया बेफोरबायदि खालामनाङामोन गावनि बिफाखौ नायनांगौमोन जि भुलाथ' जाखायो जाबाय दे गारबायानो र' गावनि बिफाखौ गावा नायनांगौमोन बेखिनिखौ गावासो आरो गिनानै मा बा गावनि बिसिदो खारफा लांनायखौ आं बाय भुल मोनदों भुल मोननायखायसो आं नैफोरबायदिखौ निउसखौ एगारनो लुगैदों आरो आंनिया बेयावनो